नोङो जिउआव थैनायनि सिगां बिमा बिफानि फारसे गोसोआव फैयासै नामा? बै उन्दै समखौ जेब्ला नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया नोंखौ आलो गोजोनै खांबोनाय, आलो गोजोनै फेदेरबोनायखौ गोसोखाङासै नों दिनै नोंनि जिउ फोजोबनानै लानायनि सिगां नोंनि जोनोमगिरि बिमा बिफानि फारसे नों गोसोआव फैयासै? बे नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया नोंनि अनगा मा जागोन? बे बुहुमाव थांनानै थानो हागोन ना हाया नोंनि गोसोआव एसेबो साननाय फैयासै? मा जोहोलावजोफोर थैनायनि अनगा बे बुहुमाव लामा गैलामोन नामा? जिउनि सानसे बेलासे समाव नोंबो गोसोखांगोन नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ। जिउनि सानसे बेलासे समाव नोंबो गोसोखांगोन नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ। नोङो बे संसाराव दुखु दाहा सैनांबाथाय। समायना रमायना बुहुम बिखायाव नोंसोर सानैया मोजां मोनज्लायदोंमोनब्ला, समायना रमायना बुहुम बिखायाव नोंसोर सानैया मोजां मोनज्लायदोंमोनब्ला, गोसो थोलायदोंमोनब्ला, गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ सानालासे मानो फोजोबनानै लाखो? गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ सानालासे मानो फोजोबनानै लाखो? मा बेनो नामा नोंसोरनि जिउ संसाराव गोजोन संसार जालांनायनि रादाय खानाया? बेनो नामा नोंसोरनि मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाया? बेनो नामा नोंसोरनि मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाया? दिनै मानोथो आन्दो आन्दो गाबखोमाबायनांदों? गोसो गोथारै मोजां मोनलायदोंमोनब्ला नोंसोर मानो जोनोमगिरि बिमा बिफानो फोरमायना लानो हादिया? दिनै मानोथो आन्दो आन्दो हांमा सुराब सुराब गाबबायबायनांदों? मा बेनो नामा नोंसोरनि सैथो मोजां मोनलायनाया? बेनो नामा नोंसोरनि सैथो मोजां मोनलायनाया?